Porisa! Oi, Porisa! Ada apa? Ada apa? Út, đâu vậy? Oi. Tabai. Porisanya aldo naयफैदों. नैबे जाबाय बानलु बिफां दासो देरहांदों फिथाइ थायथ'वाखै नैबे मुला Porisa! Nakateng! Sikat, sikat! Ayo, tak kembali deh galau. Tak kembali deh. Sona mana Sona नै बान्दा कफिया जोंना दासो थोबां जादों नैबे फुलकफि बेबो थोबां जाबाय बिबार बारां जाबाय नैबे मुला बेदर जाग्रा बै दुन्दिया खागासिनो मैगं नेग्रायानो थफि फायलाला हमलायलायदों नामा गोराथार नामा ओइ जुसुबायसो सिखात आरे अल कफिखौ खादों नैबेखौ मोनसेल' होदां बेखौनो जादों होनबालाय जा मोनदों